खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 नभेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जोबोरैनो रां रुफा खरसा जानो हागौ। आखायाव रां रुफा थानाय नङा। वृष राशि, मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, जै जानो हागोन नोंथाङा। मिथुन राशि, दोहोन दौलत जोबस्रांनो हागौ। सोरनिबा रां दाहार लानो गोनां जानो हागौ। कर्कट राशि, सुखुयै थानो हागोन, रंजा बाजायै समखौ हगार हरनो हागोन, मोजां सान जागोन। सिंह राशि, जायखिजाया खामानियाव नांथाबना थानो हागौ। गोसोनि लुबैनाया जोबनाय नङा। कन्या राशि, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव हेंथा जालायनो हागौ। जोबोरैनो गाज्रि सान जागोन। तुला राशि, सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय जानो हागौ। गोसोखौ हमथाना थानाया मोजां। वृश्चिक राशि, गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोसोखौ असान्थि मोनबाय थानो हागौ। धनु राशि, बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन, थुलुंगानाय मोनगोन, जोबोरैनो मोजां सान जागोन। मकर राशि, जायखिजाया खामानियावनो जेंना जानो हागौ, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि, गोसोखौ उसु खुथु मोनबाय थानो हागौ। सानब्लाबो सानस'हायै जानो हागौ। मीन राशि, खेला बायदिसिना गेलेबायोब्ला जेननो हागौ। जोबोरैनो गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो, नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।